थाखो खथानि जेंनाजों जुजिनांदों लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबादाव थानाय गंसेल' बर' गोजौ फरायसालि लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा थाखो खथानि जेंनायाव मोगा-मोगि जानो गोनां जादों। बर' फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों 1994 मायथाइयावनो माजबादनि बिखायाव गायसनदोंमोन लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिखौ। नाथाय माजबाद ओनसोलनि नायल' गंसेल' बर' बिजोंनि फरायसालि लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालियाव मोजां थाखो खथा गैयैनि जेंनाजों जुजिनो गोनां जादों गोबां फरायसाफोरा। मख'जाथावनि फरायसालिनि जेंना फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानाय आरो मोजां थाखो खथा गैयैनि जेंनाखौ थाबैनो बोस्रांना होनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम खावलायहरदों लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि फरायसाफोर आरो माजबाद ओनसोलनि रायजोफोरा। जों माजबाद दख'रानि सिङाव थानाय लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनि फरायसुलाफोर जोंहा स्कुलाव एसे रुमनि आंखाल। जोङो मालाबा बेन्च थोयैयाव जोङो साब्रै साबा जिरायनांगौ जायो आरो मालाबा 6 जनबो जायो। जोंहा बिराद खस्थ' जायो आरो इलेक्टिभ साबजेक्ट हिन्दी आरो जिअ'ग्राफि दङ। बेयावहाय हिन्दी लाबा जिअ'ग्राफिया बाहेरायाव ओंखारनांगौ जायो आरो जिअ'ग्राफि लाबा हिन्दीया बाहेरायाव ओंखारनांगौ जायो। जोंनि फरायसालियाव गासै क्लास 9-10 फरायसाफोरा 250 दङ आरो जोंनि क्लास 10आव 130 दङ आरो क्लास 9आव 120। रुमा एसेबां मानि गैया, जोंहा क्लास लानायाव खस्थ' जायो। जोंनि फरायसालिया बेन्च आरो जोंनि क्लास रुमनि कन्डिशनाबो बारा मोजां नङा। अखा हायोबा सेरो आरो बिराद खस्थ' जायो अखा हायोबा। जोंनि बे माजबाद बिखायाव थानाय गंसेल' नायल' जाल' बर' मिडियामनि हाइ स्कुल लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालि। बे फरायसालिया 1994 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। जोङो 2019 मायथाइयाव जोङो सिलभार जुबलिबो जोङो खुंफुंलांबाय। दा बेखौ नायोबा जोङो 3 बोसोराव जों आगान होगासिनो दं बे स्कुला। दा माजबादनि बिखायाव बे गंसेल' बर' मिडियाम स्कुल हिसाबै बे फरायसालियावहाय गोबां गोजान गोजाननिफ्राय फरायसाफोर बेयाव फरायनो फैयो। नायनो थाङोब्ला जोंनि बे फरायसालिनिफ्राय साहा फारसे थानाय जोंनि बर' गामिफोर जेराव माने 12 किल'मिटार 15 किल'मिटार गोजाननिफ्राय बेवहाय फैनानै फरायनो गोनां जाफैयो जोंनि बर' गथ'फोरा। खाथियाव गुबुन बेबायदि स्कुल गैयिनि थाखाय दा जोङो बेवहाय जेरैबायदि जोङो एडमिसन होनांगौ जोङो होयो। दा नाथाय जोंहा माखासे जेंना दङ। दा बेवहाय जों फरायसाफोरनि अनजिमाखौ नायोब्ला देग्लाय क्लास 9आव गासै 123 जन फरायसाफोर दं आरो क्लास 10आव गासै 113 जन फरायसाफोर दं। दा बे हिसाबै जोंहा क्लास रुमनि जेंना आरो जिरायनाय डेस्क बेन्चनि जेंना बेवहाय गोबां उसुबिदा जोङो जायो। दा जोङो बेवहाय जोंनियावहाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै हिन्दी आरो जिअ'ग्राफि दङ। दा जोङो हिन्दी साबजेक्ट लायोबा जिअ'ग्राफिना बाहेरायाव थाथ'नांगौ जायो, जिअ'ग्राफि लायोब्ला हिन्दीना बाहेरायाव थाथ'नांगौ जायो। दा बेबायदि जोङो जेंनायाव गोग्लैनांगौ जायो मालाबा। आरो जेरैबायदि जोङो फरायसाफोरखौ जेराव मोनसे रुमाव जोङो 30 जनल' फज'नानै जोङो फोरोंनो नांगौमोन, नाथाय बेनि जायगायाव जोङो मोनसे हल खालामनानै जोङो 100नि बारा फरायसाफोरखौ लानानै जोङो फोरोंनो गोनां जायो। दा बे हिसाबै आङो जोंनि बे लकेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालि जानानै नैबे सोलिबाय थानाय बे सरकारनिसिम मोनसे खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि बे फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय बिसोरखौ मोजाङै सोलोंथाइ होनो हानायनि थाखाय जोंनो नांगौ बायदि जि सुबिदा क्लास रुमनि सुबिदा आरो बेजों लोगोसे डेस्क बेन्चनि सुबिदा बेखौ सरकारा जाहाथे जोंनिसिम अननानै फरायसाफोरखौ अननानै नायहरगोन, जोंनो रुमनि माबा मोनसे बेब'स्था खालामनानै होगोन
आरो डेस्क बेन्चनि माबा मोनसे बेबस्था खालामना होगोन होननानै जों फोरोंगिरिफोरा नैबे फरायसालिनि जानानै नैबे थानाय सरकारनिसिम थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय नैबे सरकारनिसिम जोङो फरायसाफोरनि जानानै आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि जानानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।